बरपेटा जिल्लानि गबदना गामारिगुरियाव 9 साननि हाबाफारिजों 17थि श्री श्री काली फुजा खुंफुंदों। शुक्रबार खालि 6थि साननि मोनाबिलियाव हाबाफारि बायदियै गाजा गोमजा खालामनो थाखाय मोसानाय बादायलायनाय लानाय जादों। बे मोसानाय बादायलायनायखौ गबदना गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि प्राणेश्वर ब्रह्मआ गोजा फिथा हास'नानै बेखेवनानै होयो। लोगोसे हेफाजाब होफायो श्री श्री काली फुजा कमिटिनि आफादनि आफादगिरि मणिकान्त गयारिया। बे जाबाय गबर्धना सक होनो। बे गबर्धना सकनि गबर्धना बर' गामि गुबुन हारिनि गामि नांजाबनाय बोसोरफ्रोमबो बे गामिनि खाथि खालानि गासै बर' सुबुं आरो गुबुन गुबुन सुबुंफ्रा जयैनो लोगो नांनानै सामा फुजाखौ 15 फोरबो बेखौ खुंफुं। दिनै बिथांमोना दिनैबो बेवहाय बे मोसागिरि मोसाखावरिफोरनि कम्पिटिसनखौ बेवहाय जागायदों। बे डेन्स कम्पिटिसनजों बेनिफ्राय गिदिर गिदिर एसामिसनि लाबोयो। देग्लायबो बे खोनाना मोन्दों बिथांमोना लास्ट खालि सासे एसामिस फेमास सिंगार फैगोन आरो बेनिफ्राय फैगौ 19 तारिखनि सासे मुंदांखा रोजाबगिरि होननानै खोनादों। जों लोब्बा लाखिनानैनो बेवहाय डेन्स कम्पिटिसन जादोंमोन। बे डेन्स कम्पिटिसनाव आंखौ माने बेखेवगिरि सासे इन'ग्रेटर हिसाबै लेंहरदोंमोन। आं बेखौ होबाय आरो आं गेजेर गेजेर आंखौ बिदिनो हिसाबै एबा डेन्स कम्पिटिसननि सासे बिजिरगिरि हिसाबै लेंहरबाय थायो। देग्लायबो आंखौ बिदि सासे बिजिरगिरि हिसाबै लेंहरनाय जादोंमोन। नोंथांमोननिसिम आंनि मेसेजआ बेनो जे गुबुन बर'नि गुबुन गुबुन धोरोम हारिनि गेजेराव थायो, अब्लाबो बेनि गेजेरावनो गुबुन गुबुन धोरोम फालियोब्लाबो जोंनि बर'फ्राबो गुबुन हारिफोरजों सिथाबना थानाय नालाय माखासे गामिफोरा गोरोबनो थाफानाय, ओंखायनो जयैनो मोनसे फुजा फोरबो खुंनायाव बिथांमोना खुंबोदों। बे मोजां गाहाम मोनसे मख'जाथाव हाबाफारि होननानै बुंजायो। गावनि हारिखौ गावनि धोरोमखौ बे मुगैनाय बे नङा। बिथांमोनाबो जोंनि बर'नि बेनि खाथि खालानि धोरोमफोरखौ बिथांमोनाबो हेफाजाब होफायो आरो बेनिनो हिसाबै बेनि खाथि खालानि बर'फोराबो बिथांमोनजों गुबुन हारिनि धोरोमनि गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोरजों बिसोर फुजा कमिटि दानानै बिथांमोना खुंफुंदों। गोरोबलायनायनि मोनसे नेरसोन, बेयो मोनसे मोजां हाबाफारि होननानै सानजाथाव। मोसानाय बादायलायनायाव बर'ल' नङा, बर' सेक्सन दं, एसामिस सेक्सन दं आरो हिन्दी सेक्सन थायो। बोसोरफ्रोमबो बिथांमोना बेखौ जोबोद गाजा गोमजायै खुंबोगासिनो दं।